हेलो लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावलायबाय बे भिडिअआनो जादों मास आधार कार्डखौ माबोरै डाउनलड खालामो मास आधार कार्डआ आधार कार्डनिनो मोनसे बाहागो लोगोफोर जाय आधार कार्डआव नोंनि लास्ट 4 डिजिटखौल' शो खालामगोन जेरै नोंसोरो बबेयावबा बेरायोबा हटेल बुक खालामोबा मायोबा आरो बबेयावबा डकुमेन्ट साबमिट खालामनांगौबा नों मास आधार कार्डखौ साबमिट खालामनो हागोन लोगोफोर जेनेबा नोंनि आधार कार्डखौ गुबुनफ्रा फ्रड खालामग्राफ्रा बाहायनो हानाय नङा आरो लोगोफोर दा बेखौ बोरै डाउनलड खालामो नोंथांमोना नायलांबाय था बेनि सिगां लोगोफोर जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ इउटुबाव नायदोंबा प्लिज इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ फेसबुकाव नायदोंबा फेसबुक पेजखौ फल' खालाम लोगोफोर दा बेनि थाखाय मा खालाम लोगोफोर क्रोम ब्राउजाराव थां क्रोम ब्राउजाराव थांनानै बेयाव लिरनाय सार्च बाराव आधार लिरनानै सार्च खालाम लोगोफोर सार्च खालामनाय लोगो लोगो नैबेबायदि इन्टारफेस फैगोन बे UIDAI बेयाव थुना हो फार्स्ट लिंकआव बे आधार कार्डनि अफिसियेल वेबसाइट दे लोगोफोर बेयाव थुना हो थुनाय लोगो लोगो नैबेबायदि इन्टारफेस फैगोन गाहायथिं थां होमबाना नुगोन गेट आधार कार्ड बेयाव नुगोन आधार कार्डखौ लाफा बेयाव थुना हो लोगोफोर बेयाव थुनाय लोगो लोगो नैबेयाव नुगोन डाउनलड आधाराव थुना हो लोगोफोर डाउनलड आधार थुनाय लोगो लोगो नैबायदि इन्टारफेस फैगोन नोंथाङा आधार कार्डखौ बे मास आधार कार्डखौ मोनथाम रोखोमै डाउनलड खालामनो हायो बे जाबाय नोंनि आधार कार्ड नाम्बार होनानै नङाबा इनरलमेन्ट आइडि नाम्बार होनानै ओमफ्राय भार्चुवेल आइडि नाम्बार होनानैबो होनबा आंनाव आधार कार्ड नाम्बार दं नालाय आंनि आधार कार्ड नाम्बारखौ होनोसै आं आधार कार्ड नाम्बार होनानै आंनि मास आधार कार्डखौ डाउनलड खालामसै लोगोफोर आधार कार्ड नाम्बारखौ होनानै खेबसेखौ हो खेबसेखौ होखांनायनि उनाव सेन्ड अटिपि बेयाव थुना हो लोगोफोर बेयाव थुनाय लोगो लोगो नोंनि आधार कार्डआव थानाय रेजिस्टार मबाइल नाम्बाराव अटिपि थांगोन बेनि सिगाङाव नै बेयाव नुगोन डु इउ वान्ट ए मास आधार कार्ड बेयाव टिक मार्क खालामनानै ला ओमफ्राय लोगोसे जुदि अटिपि फैयोबा अटिपिखौ होनानै ला ओमफ्राय बेनिफ्राय भेरिफाइ एन्ड डाउनलडआव थु लोगोफोर अटिपि होनाय लोगो लोगो बाव नुगोन कंग्रेचुलेसन योर आधार कार्ड हेज बीन सक्सेसफुली डाउनलोडेड दा होमबा आंनि मास आधार कार्डआ डाउनलड जाबाय लोगोफोर दा नोंथांमोनाबो बेबायदियैनो मास आधार कार्ड डाउनलड खालामनानै लानो हागोन लोगोफोर जुदि नोंथाङा बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालाम